गोबां जोंहा इनस्टिट्यूशन गायसनबावनांगौ दङ गोबां कलेज स्कुलफोर गायसनबावनांगौ दङ बेखौ जों थिग खालामगोन बिटिआर एकर्डआ दिनै इमप्लिमेन्टेसन जायाखिसै जे एकर्डआ बे दफाफ्रा जोंनि थाखाय मोजांमोन जों बेखौ मावफुंनानै लानांगोन प्रमद बर' बिथाङा दिनै एनआइटिखौ होफैनो हायाखिसै रायजो राजाफोरनो मेडिकेल कलेज जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै कच फेक्टरि जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै दा अनेकथा बिदिनो सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि खोथा बायदिसिनि खोथा दिनै बेफोर दिनै जाफुङाखिसै दा बेफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय दिनै नाजागोन आरो एनडिबिफोरनि माखासे समस्याफोर दङ केसनि समस्या जेलनिफ्राय बख'नांगौ दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय जे बिसायख'थियाव देरहालाङोब्ला बिथांमोननि गासिबो जाबतिय जायखि समस्या बेखौ जोङो मावनानै होजोबगोन आरो मोनसे सनानि बड'लेण्ड हाग्रामा महिलाया जायखौ 17 बोसोराव मावलांदोंमोन जायखौ गोल्डेन इरा होननानै बुङो नङा होमबा गोल्डेन इरा सनानि जुगमोन मोनसे बे 17 बोसोरा नाथाय बे 17 बोसोरखौ बिथांमोनहा दिनै 17 बोसोराव जाख्ल'दों मादों होनबाय थाग्रा दिनै प्रमद बर'आ दिनै बिथाङा बे 4-5 बोसोरावहाय दिनै जाख्ल'नाय दिनै बिल होनाय खोनादों दिनै माने पार्सेन्ट लानाया माने सिमा बारलांबाय दा बेबादिनो जाख्ल'नायनि सरकार दिनै प्रमद बर'आ खालामदों जों फैबाय थानाय समावहाय सरकार दायोब्ला जोङो मोनसे जाख्ल'नाय गैयै सरकार मोनसे करापसन फ्रि सरकार जेरेखम हाग्रामा महिला सारा सालायबोदोंमोन 17 बोसोराव आरो हाग्रामा सारा बेखौनो दिनै कन्टिनिउ खालामफिननो थाखाय आखायाव लादों रोखा दिनै एखेबारे जोङो अदालगुरिनिफ्राय जोङो क'क्राझारसिम गासै 9 जिल्ला जाबाय दा जेरावबो थां बिपिएफखौ नांगौ फुरानायानो मोजां अल इज गोल्ड होननाय जिनिसा दिनै फैफिनगासिनो दङ प्रमद बर'आ थाखानाय गोहोखौ हरफिनदोंसो दा बिटिसिआ नामावल'सो बिटिसि जेबो खामानियानो गैया दा सरकारा गासिबो माबायोबा डिसि अफिसनिफ्रायसो जाजोबो थारमाने बिटिसि अफिसाव जेबो खामानि गैला अरुणाचलबाबो डिसि अफिसाव जागोन माबा मोनसे खामानिबाबो डिसि अफिसावसो जाजोबो दा हाहुनि खामानियाबो डिसि अफिसावसो जाजोबो गोदो बिटिसि अफिसावसो जायोमोन दिनै सार्केल अफिसारा दिनै सासे मण्डला दिनै डिसिनि अर्डार मोनाबा जेबो हानि खामानि मावा एलटमेन्टनि खामानि मावा नोंनि मिउटेसननि खामानि मावा नोंनि जेबो रेजिस्ट्रेसननि खामानि मावा होमबा मा बुजियो बिटिसिआव जेबो गैला दा बेखौ फोरमान होदों आरो मालाय दा ओंखायनो बेफोर मोनखानाय गोहोखौ जों लाबोफिननांगौ ओंखायनो दिनै माने जाय मानसिया बिटिसिखौ सोरजिदों जाय मानसिया बिटिसिखौ दादों जाय बिटिसिखौ दिनैहाय गोगोम गोरा खालामदों बिथांनि आखाइजोंनो जोङो बिटिसिखौ दिनै गोख्रों खालामफिनाबा राहा गैला दिनै बिटिसि ओनसोलाव थानाय बर' सावताल हारसा जेसेबां जाथि जन'गोष्ठि दं माइन'रिटि दं दा जायखिजाया जाथि धोरोमनि मानसिफ्रानो बिपिएफखौ लुबैफिनदों हाग्रामा महिलारिसारखौ सिफ जानो लुबैफिनदों